दिफोरना हो थालिर बिलाइ बिदै ना नारें बिदै हाथाय मिजौबाय होनदों नोंहा फैयै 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 जोंना जोबनायनि लामायाव फैबाय हाय लोगोफोर ब्लग लाबोबाय दिनै गोबावनि उनाव ओमफ्राय जों नै दा थालिर बिलाइ लानानै ओमफ्राय नै बिथिं नै नारें फिथाइया नै नारें फिथाइयालाय देखायलाय नारें फिथाइखौ नै खारबायसो गथ'फ्रा नारें फिथाइ लानानै जोङो दै फाग्लायावहाय जाहैनो नागिरदों आरो नै ओमफ्राय उनथिं ट्रेक्टर फैगासिनो बिराद हाद्रि दङ फानलु गोमोन माबायदि हाद्रि लामाया सेस रायलायनो हाला माबा थांबाय दासो ट्रेक्टर नै आरो फैबावगौ खारदोलाय सयथिबो थैलांगोनलै जोङो जायगा मोनफैबाय जों दा थालिर बिलाइखौ सुहैसिगोन बिबां मालायनि बारियावसो खावना लाबोबावनाय थालिर बिलाइयाबो मालायनि बारिनि लेथ्रा मालायनि बारि लामा खाथिनि ना ओमफ्राय नै नारें लाग्राया एवजागोन ने सुदो आराम जिरायलाय सासे हमथाग्रा जानांगौमोन सासे फुग्रा जानांगौमोन हेलाबा साबसिन जागौमोन ओमफ्राय नै खुलुमनानै सुबावनांगौमोन नामा बै सानिखौल' सुदो बै सिंनिखौ नांलाया दे नारें लेमगासिनो ओमफ्राय बैथिं माइदिया आं लेमनाया जायाखै नोहाय नै लोगोफोर बा आइदिया नै आंबो लागोनलाय बेयाव आइदै खुरिया दाथ' ओंखाय माबायो लथायदोसो नेग्राफोरखौसो मिनिनो ओंखारबाय आङो खथ्थाराम सुना लाबोबाय आं नै साफानो गानले दा ओरै मानलाबाय ओमफ्राय गावना मुगैग्रा जानायाव बुंनांगौ र' बेनो मुगैयो बियो ओमफ्राय आदा लावदुमाबो बिदि लायब्रा थाइसे लेमखांबाय दा थाइसे लेमगासिनो ओमफ्राय दा नै बिथाङा जिरगासिनो आरोना दा बिदिनो जाबाय आरोना ओमफ्राय नैथिं गारि थांदों आरोना एसेल'थार बोरै आरो हानसन खालामखाना आखाइ लेथ्रा मोजां जादों आखाइ मोननि हाख्रा इजि हाथाय मिजौबाय होनदों नोंहा हाथाया आंना बिदिनो होनदों हाथाया नै जिरहांबाय जिरगासिनो दा बिथाङा जिरसिगोन ओइ फानलु सिफ्ले नागिरदों आं नैबे प्लास्टिकआवहाय नैबे संख्रि दङ ओमफ्राय फानलु सुहैदों नों मानो माबा दांलायनांगौ बिदि खालाम ओमफ्राय नैबेहाय सिफ्लेनोसै आंनाव माबा सिफ्लेग्रा दंमोन किसमिसनि दे हरदो माथो नों किसमिस जाबाय थायोनो दे हरदो नाफ्रुलानोसै बेखौ एबारहाय नै ओरै खालामनोसै आरो मा माबा एक्ट्रिस जाखांनाय माबा मा होनो माबालै जानो लुबैथारबाय आयै माला जाबावगोन माला दि हामबिर फैयै जोंना जोबनायनि लामायाव फैबाय दायो दङ सैनैल'सै दा बे सैनैखौ सोर सासेया जिरगोन ओइ बोखावबाय बिथाङा बोखावबाय हारसिं जिरनो बानानै ओइ बोखावाखिसै दायो बिथाङा दैखौ हायसनबाय दे लगायदो नों बानलु लगायनायानो जायासै
जाया आं मिथिया जायखिजाया सिफ्लेबाय सिङाव सोना दोनबावदों खोमा आखाइजों लगायबानो जायो बैखौ बोरै फुस्लिमहर ओयो गार रोसिखौयो होय आं हादाय मेक्रेमो हाय इदि हाबा सयथिबो माखौ हाथाय मैगं udah konsumennya सैज करेन ओइ जि बुरजा बिदै गबायनो आं खुदै गनाय हाला इयो नै नारेङा Nilo mazal lu beda je hakku dak janane गिदिर खना हाले बिस्लाय ओइ नो माखौ बिसिनो इले माबा नारेंखौ बिसिनो थिनदां नारेंखौलाय मा बिसिना माबा प्लास्टिकखौ बिसिबालाय गलांजोबगोनसो बियो फर नायनो हलाय नोंखौ दांनायनो माखौ फरांथिनाय बे प्लास्टिकआ फुवारब्रा खेबनो मोजाङै मोजां देफुरना हो आयु गेब्ले गेथे जाबाय जि गोथाव नुखाबाय जाबाय बियो बेयो माबादोल' सुनांगौ जाखो नै बिथांनि लगायनाय फर्मुलाया माबा ओइ मा सिदि लखबदोलै बाल जानो लुबैनो हाथारला नै बे बेगरफ्रा साफा खालामदो नै फिसा बेगर दं बेबो बेगर दहायनिफ्राय लायगासिनो आयै साखिबावबायहाय आलु बनांगौलाय हो मा आलु बानुसै है दा लगायनानै जानोसै लबनखौ गोखा जागोन दानो ini malah ओरैसो खामनोसै आया नै फाखो ओमफ्राय उदांना बोरो राहिलाय आलौबाव देहाय बेयावनो जाहरदो साइडआवनो नो सुलुबावनो ना मोनदों संख्रिया फुलुनानै मोनलाबायदों आहानो आयै फुलुलाबायखाबायलै आं हाल्लासो हाय बिसोरखौ आजानोसैहाय जाबायलै गोथावनो संख्रि नांगौबा कैसा है अच्छा जाबायलै मोदी को जुस केना खरबि लागेने फर्मुलाखौ लोङा गथ'फोरजों थांलाजोबबाय नै जों दा जागासिनो आरोना नै ओरैनो ओमफ्राय नै बिथाङा माबा रोसि माबागासिनो हाख'नानै लाखिबाय जुदा जाबायलै आं मास बिराद गाज्रि बियो मैखा हाव मोनजोबबाय सनिखानो जि बुरजा बिदैया नायदो माबा फैबावबाय दानालाय आलौबाय बे गथ'फोरनिया बुरजा जाबाय मेगन जाबावो निलम गावहाबो रोसि मोननानै मेगन साबावो जा गाज्रिलै गथ' जानायफ्रा गोखा जाबायलै बार नांनानै गावसानो थाब होनबाबो थाब जाया जाबायलै संख्रि लगाय जागासिनो आंहा जाखांबाय ने जाखांबाय आयु सिनाय बिना जाखाव फैयो जोंना बेखौ आलौदों गथ'फ्रा आलौवाखै आलु गोसाथार माबाया गोथाव हा सोरहा आलुआबो गोथाव ए हाख'दो ओमफ्राय लोंदो जायै जोबनायनि फालायाव फैबाय नै लास्टआव बेगर दंलायबावो नै गारजायाखै दालाय बोरै लखबगोन नै थालिर बिलाइ बिदैखौ लोंबावसै लोगोफोर ओमफ्राय नैबे प्लास्टिकनिखौ थालिर बिलाइ बिदै ना नारें बिदै थालिर बिलाइयाव थानाय नारें बिदै जाबाय हांगोसो दा गोबाव जाबावगोन नायदों मानसि गोथाव बाला ओइना आंनि संख्रिखौ जाबावनो आं जादेराखै खाना थांबाय आलौनाय खारनाय जानोबा आंहा खारखाबाय आंना सालाय उदाङा आंखौ खारदों नै जाखांजोब्बाय गैला जों दा थांफिनसै नै आखाइ सुफैलाबायबाय मानसिफ्रा
Soleh. Kalau udah. Kuga belang-belang जागासिनो आलौनानै लावगि आलौखो जोंनो थांफिनसै लोगोफोर जाखांबाय ओमफ्राय बिसोर बै बेसर बारिथिं थांनो नागिरदों आरो ओमफ्राय आं ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबसै बाय बाय लोगोफोर दे बाय बाय नोंसो थांसै नो नानि मोना है केमेराया जाला फुरला जोबबाय